जानाय दिनैनि बे जोबथा थामहिनबा फाइनल मैच बे दिनैनि जोबथा मैचखौ गेलेदों निसिमा यूनाइटेड एफसी आरो बरमा उदांस्रि एफसी। दिनै बे फाइनल मैचआ अलरेडी फार्स्ट हाफा जोबनानै थांबाय आरो बे फार्स्ट हाफाव मोन्नैबो टीमा जेबादि राफोदै गेलेनानै दिन्थिबाय आं गिबियावनो मोन्नैबो टीमनि टीम मैनेजारजों लोगोसे गासैबो प्लेयार्स बिथांमोनखौ आङो बेस्ट विश होदों। लोगोसेनो बे पर्बतजरा फुजाखां क्लाबनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो मावथि बिथांमोन आरो दिनै बे मैचआव नुजानो हादों जोंनि निसिमा यूपीपीएल दोलोनि ब्लकनि आफादगिरि मानगोनां दुलाल बसुमतारी बिथां आरो बेयावनो नुजानो हानाय गासै आलासि बिथांमोन। दिनैहाय बे निसिमा हालामनि गासै सानसुमै नोंथांमोन, फुटबलखौ मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोन, स्पेक्टेटर्स नोंथांमोन आरो बेयाव दिनैनि खेलाखौ सामलायनाय रेफारि नोंथांमोन, गिबियावनो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय होबाय आरो जिहेतु दा फुजा बोथोरनिबो आंनि फारसेनिफ्राय बयनिसिमबो बेस्ट विशेस बा गोजोन हामलायनायखौ हरदों। जोबोद मोजां मोनदों जे दिनैहाय जेरावबो फुटबलनि जे बार बे बारा जोबोर मोजाङैनो नांफिनबाय होननानै आङो बुंनो लुबैदों। खना खनला जेरावबो दिनैहाय फुटबल गेलेनाया जोबोद माने जावदेखांदों। माखासे बोसोराव बियो एसे जामब्रिनानै थानाय बायदि जाबायमोन, नाथाय दिनै फुटबला सिखांफिनदों जोंनि समाजाव आरो बिसेसकरि जोंनि नैबे ओनसोलफ्राव जुदि जोंनि पपुलार मोनसे गेम दङब्ला, गोजामसिन गेलेनाय मोनसे दङ होनना बुङोब्ला बे फुटबलानो आरो बे फुटबलजों जों बर'फोरा बिसेसकरि थागिबि सुबुंफोरा जोबोद मोनसे सोमोन्दो दङ। दिनै फुटबलखौ मोनसे थांनानै थानायनि राहा दिनै सारा बिश्वआ दिनै खालामनानै लानो हायो, नाथाय जों बादि भारत बायदि हादोराव दिनै जोङो बेखौ नेशनेल एबा इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो दिनैबो प्लेयार जोङो दिहुननो हायाखै। नेशनेल लेभेलाव जादोंब्लाबो इन्टारनेशनेल एबा अलिम्पिक लेभेलनि दिनै भारत हादरनि 135 कौटि सुबुं अनजिमा थानाय बे भारत हादराव जोङो 11 प्लेयार जों दिनैबो दिहुननो हायैया जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। नाथाय आंहा फोथायनाय दङ दिनै जोंनि बे नर्थ इस्ट एबा थामहिनबा जोंनि आसामनि थागिबि सुबुंफोरखौ जुदि जों बेबायदि सुजुग आरो सुबिदाखौ होनाय जायो, थारैनो फैबाय थानाय खोब खम समनि गेजेराव जोंनि ओनसोलनिफ्रायबो बेबायदि थामहिनबा अलिम्पिक गेलेहैनो हानाय मोनसे निश्चय 11 प्लेयारा जोंना ओंखारगोन, आं बेखौ मिजिंथिनो हायो। दिनै जों नुदों जे दिनै बिटिआर ओनसोलाव फैगौ 9 अक्ट'निफ्राय जानो थांगासिनो दं ISPL इंटर 6 शेड्यूल प्रीमियर लीग। बे ISPLआ फैगौ 9 अक्ट'आव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव बेनि जागायनाया जागोन आरो बे अक्ट'बर दाननिनो 12 अक्ट' थामहिनबा 16 अक्ट'बराव फाइनाल गेलेनायखौ क'क्राझार साइ सेन्टाराव बेखौ गेलेनाय जागोन। दा बेजों थारैनो जोंनि ओनसोलाव फुटबलनि जे गोनांथि थामहिनबा फुटबलजों लाइमोनफोरखौ बेस्थ' दोननायजों लोगोसेयैनो इयुनाव बिसोरो थांनानै थानायनि मोनसे लामा निश्चय मोनगोन। दिनै जायफोर फुटबल एसे गेलेनो रोंगौ बिथांमोनहा दिनैबो हयथ' जिरायनो मोनै मोनसे थासारियाव दङ आरो बिथांमोनहा गेलेनायजों माबा मोनसे एसे अनसुंथाइबो निश्चय मोननो हायो। आं खोनादों जा निसिमा एफसीनि गेलेगिरिफ्रा थांनाय
10 दिन 12 दिनसोआ बिथांमोनहा लागातार सानफ्रामबो खेलायाव बेस्थ' जाबाय थानो गोनां जादों। दा बेनो जे दिनै जोंनि जेरावबो फुटबलनि मोनसे गोनांथि एबा फुटबलनि जे पपुलारिटि बे लासै लासै गेइन खालामफिनदों। दा बेखायनो जोंहा बे खेलाखौ जोंहा लांनांगौ दङ। दिनै जोंनि ओनसोलाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिहेतु जोंहा स्पर्ट्स इउनिभार्सिटि फैबाय, स्पर्ट्सनि फुटबलनि एकाडेमि दिनै जों खुलिनो हागोन। दा बेजों जोङो मिजिंथिनो हायो जे जोंनि ओनसोलनि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो जायखौ लानानै जोङो बे ओनसोलनि सुबुंफ्रा थांनाय मिथिस' हायै समनिफ्राय गेलेबोदों, बे गेलेनाया थारैनो मोनसे लेभेलसिम मोनहैगोन जाय लेभेलाव जोङो नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलनि गेलेनायबो जों दिहुननो हागोन। बेखायनो गेलेनायखौ जोङो जेब्लाबो जोङो लानांगोन। बे फुटबलल' नङा, बेजों लोगोसेयैनो गुबुन गुबुन माखासे गेलेनाय, एथलेटिक्स गेलेनाय जोङो खालामनांगोन। दिनै जों नुनो हायो जे एथलेटिक्सफ्रा दिनैहाय नोङो आसाम पुलिसाव अफिसार्स रेंकआव दिनै एपइन्टमेन्ट मोननाय बेखौ जों नुनो हादों। गुबुन गुबुन गेलेनायनि गेजेरजोंबो दिनै जोंनि जायफ्रा नेसनेल गेलेदों, नेसनेल गेलेनानै गल्ड मेडेल मोननो हाबोदों, बिथांमोनहा दिनै ओरैनो जिरायनाङाखै। दा बेखायनो जे आङो फोजाखां क्लाब बरजरानि जि इनिसियेटिभ लादों बे जोबोद मोनसे बाख्नायथाव आरो बेखौ जोङो निस्सय लांबाय थानांगोन। आरो बेनि थाखाय जोंनि जायफोर सानसुमैफोर दङ बिथांमोननि मोनसे फिडबेक निस्सय नांगोन, पजिटिभ मोनसे फिडबेक होनांगोन। जोङो दिनै नुदों जे गोबाङानो माखासे निसाजों गफबनानै थानाय माखासे लाइमोनफ्रा गावनि लाइमोन सक्तिखौ मोनसे आद्रि खालामनाय थासारि जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो जोङो माखासेया फरायनायजों, माखासे एथलेटिक्सआव, माखासेया गेमाव इंगेज जानांगोन, माखासेया गुबुन गुबुन माखासे हारि जौ